दैदेनजों निजिराजों बुलायलायनानै दायो केस गेलेलायदों होननानै दा नोंथांमोनाबोथ' खोनासंनो लुगैयो केसआ मारै मारै जाखो आं दा बेखौनो फंनैसो नोंथांमोना गाज्रि मोनाबा फंनैसो आङो आंनि खुगानिफ्राय आङो बुंनो लुगैलायबाय आरोना। गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' जियानो जा आं बे समावहाय नोंथांमोननि सेराव बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोनि जानो हागौ नोंथांमोना मोनथिखाबाय आं दायो मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौहाय लाबोदों आरोना लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय। थ' जियानो जा दायो नायलांग्रोदो नोंथांमोना भिडिअखौहाय। ससियेल मिडियायाव एसेबां भाइरेल खालामनानै दिनै आं बहा हगारनो नङा होमब्ला लोगोफोर। थ' बेबायदि बाथ्राखौ सोर बुंदों जानो हागौ नोंथांमोना मोनथिखाबाय बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल आरो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर। निजोरा बर'आहाय दिनैनि दिनाव दैदेनवारिखौ थारैनो केस होमारनाया बेसेबां फाइनाल सहैखो लोगोफोर नोंथांमोननि सेराव बिथां निजोरा बर'आहाय फोरमायदों नोंथांमोननि सेरावहाय थारैनो बिथां दैदेनवारिखौ निमाहा होखोना थारैनो फाइनालि केस होमारखो आरोना लोगोफोर। नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो भिडिअखौ जोबजासिम खोनासंनो अब्लानो बुजि मोनगोन थारैनो बिथाङा मा खालामारखो दिनैनि दिनावहाय नङा होमब्ला लोगोफोर। दैदेनजों निजिराजों बुलायलायनानै दायो केस गेलेलायदों होननानै दा नोंथांमोनाबोथ' खोनासंनो लुगैयो केसआ मारै मारै जाखो आं दा बेखौनो फंनैसो नोंथांमोना गाज्रि मोनाबा फंनैसो आङो आंनि खुगानिफ्राय आङो बुंनो लुगैलायबाय आरोना। बे आदामोन इउटुबारमोननि सिगाङाव आरो मा होनो बे फेसबुक नायगिरि आबौ आगैमोननि सिगाङाव अब्लासो बेफोरबायदि आंनिफ्राय खुगानिफ्राय राव मोनोबासो आदामोननिफ्राय भिडिअआ जाहाथे नटिफिकेसन थांनानै आदामोनहाबो इउटुबाव ब्लग लाबोनो हायो आं बिनि थाखायनो आं माने दायो ब्लगाव नुजाफिननाय जाबाय आरोना नोंथांमोननि सिगाङाव। माने केसआथ' दायो जागासिनो जानाया ओमफ्राय काजलगावनियाथ' दायो थानानिया जोब्बाय दा बेयाव मिलायासै नालाय दैदेनमोनदों आंथ' निमाहा होआ आं मानिया फाग्ला बे एफा गिदिर ससियेल मिडियाआवहाय आंखौ बुनानै इमान दोखो दोखो बुग्लिनानै आंखौ असनमान खालामनायखौ आं बोरै गनायनानै लागोन आं बोरै मानिगोन आं बेखौ बुंबाय आरोना डाइरेक्ट आं मानिनो हाया होनदों सारजोंबो आं डाइरेक्ट रायलायखाबाय आं मानिनो हाया सार होनना बुंबाय। आच्छा जागोन दे मानिनो हायाबा डाइरेक्ट कर्टआव रेजिस्टार खालामनानै कर्टआव दैथायहरनायसै होननानै बुंबाय आरोना। ओमफ्राय दा अब्ला कर्टआव जासिगोन आरोना केसआ गाबोन आङो थांबावनांगौ खनसे आं गाबोन थांबावनांगोन जाहैदों ओमफ्राय बाव आं थांनांला गाबोन आङो साइन हैबावनांगौ कर्टआव ओमफ्राय गावसोरसो मिन्थिलायसिगौ बे थ' आं कर्टआव होनाय जाखाबाय नालाय दा दैखोनानै लांजायो ना मायो आंथ' दा आं होनाया होखाबाय आरो आं कर्टआव आं मानिया आरोना आंनि मान सनमाननि थाखाय आंखौ बुनायनि थाखाय आंखौ आंखौ मारकेट खालामनायनि थाखाय आं होफैबाय आंथ' केसखौ होबोखाबाय आरोना रायजोफोर। दा नोंथांमोना दैदेननिबो सापर्ट थायो सोरबा बायदिया एक्सुवेलि दायानो आंनि नङाबा आं मारै नागारगोन आं मारै जेन'बा आं मारै सहायनानै आं थागोन जेन'बा रावबोथ' गारा बेफोरबायदि अयनाय गावनि जानानै गावनि रुमावहाय बेफोरबायदि बुयोबा रावबो नागारा आरोना बिदिखौ गाइसमोन। नोंथांमोनाबो गोसोआवला मालाबा लाइफआव मानसिया आंल' जाया आंनि अनगा आरो सोरबाबो जानो हानाय बेफोरबायदि लाइफआव बेखायनो सांग्रां जा नोंथांमोनाबो मालाबाबो बेफोरबायदि इयुनाव दायनिगिरिखौ हमनांखागौ आरोना बेखिनियावनो। थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि खोनासंदोंब्ला बा नायदोंब्ला मोनथिखाबाय आरो जुदि मोनथियाखैब्ला बुजि मोनाखैब्ला भिडिअखौ प्लिज अननानै रिपिट खालामनानै नायफिन अब्लानो बुजि मोनगोन नोंथांमोना नङा होमब्ला लोगोफोर। निजोरा बर'आहाय दिनैनि दिनाव दैदेनखौ माबायदि खालामारखो थारैनो केस होमारबायना होमाराखै आरो केस होनाया बबेसिम सहैखो आरोना लोगोफोर बबे थानायावहाय बिथाङा केस होखो बेखौ नङा होमब्ला। थ' जियानो जा आरो जोबथारनायाव आरो आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावनो सानाखै जे मानो बुङो भिडिअ लावलांबाय थायो दिनैसिम बिथांमोननि जिहेतु केसनि सलासल खालामनाया बा बिथांमोननि जिहेतु कमप्रमाइस खालामनाया दिनैसिम जोबनो थाङाखै गावजों गावनो खेंफोरथिखौ होलायबाय थानाया जोबनो थाङाखै आरोना लोगोफोर। माब्लानि समाव जोबलांगोन बिनि जेबो थिरांथा गैया दासिमबो गावसोरानो ससियेल मिडियानि गेजेरजों बे मोनसे लोगोरिजों नङाब्ला बेजों नङा होमब्ला लोगोफोरथ' जियानो जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय बुंलासै बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं बयनियावबो निमाहा बिबाय। बेजोंनो लोगोसे जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै
अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो लास्टआवहाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरो लोगोफोर नङाब्ला जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय